बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा जोंनि गोजोन सिनायथि बियो सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा साननो हाया जों बेनिखायनो जोंनि बादुयथि जोंनि रावा साननो हाया जों बेनिखायनो सोरनि बादुयथि जोंनि रावा बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा जों फरायगोन बर' बिजों जों अनसायगोन बर' बिजों जों अनसायगोन बर' बिजों जायनि गोथार सान जायनि गोथार सान बयनिसिमबो सानै आफादगिरि बिथांखौ दिनैनि सानजों लोब्बा लाखिनायाव जारिमिनारि दिन आरो बे 9 मे बर' बिजों सान बे सानखौ फालियै दिनैसिम बे खेब दिनैबो सिम्बोरगाव जोंनि गेवलां फोथाराव जोङो गिबि खेब हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनायजों लोब्बा लाखिनानै बेबादि नुजाहोनो हानाय जोंनि बारग' लेङा आफादगिरि नेसनेल गभर्नर बरगयारी सार बर' समाजनि दिनैनि बे 18 मे जे 18 मे बे मोनसे गोसोखांथाव जारिमिनारि सान बर' हारिनि थाखाय दिनैनि बे 18 मे 1963 मायथाइयाव जोंनि बर' रावनि जे बिजों बेखौ आसाम सरकारा जोंनो गनायथि होदों फरायसालियाव फरायनायनि थाखाय दा बेजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय सिम्बोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव खुंफुंनो थाखाय ज'जा खालामदों आरो बेवहाय जोङो माखासे हाबाफारिफोर लादों गिबियावनो जोङो फिरफिला बिरहोनाय बिनि उनाव बिफां गायनाय आरो बिनि उनावहाय हानजा सुरनाय आरो बिनि उनावहाय जोङो गेवलां सावरायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव जोङो माखासे आलासिफोर लेंहरदों मेलनि बेखेवगिरि हिसाबै जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि गपिनाथ बरगयारी बिथांखौ लेंहरदों आरो बिफां गायजेनगिरि महरै जोङो बिबेकानन्द नार्जारी दुलाराय बर' समाज आफादनि लेङाइ आफादगिरि आरो फिरफिला माबानानै फ्लेग अफ खालामनो थाखाय फिरफिलाखौ जांख्रिनानै जागायजेननो थाखाय जोङो हानजा सुरनायाव जोंनि बे फरायसालिनिनो सिम्बोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनिनो मानगोनां गोरा आयुं सानसुमै बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि महरै लेंहरदों आरो गाहाय आलासि महरै जोङो दानि सोलिफु बर' थुनलाइ आफादनि मानगोनां सासे नेहाथारि सहेन चन्द्र ब्रह्म बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लेंहरदों दा बे मोनसे गोसोखांथाव जोंनि जारिमिनारि सान आरो बे सानानो जोंनि बर' हारिनि खाफालखौ दिंग्राय होनाय मोनसे सान होननानै जोङो हमनानै लानो हायो बे बर' बिजोंखौ जोङो फरायसालियाव फरायनो मोननाय लोगो लोगोनो जोंनि सोलोंथाइ लानाया गोरलैसिन जादों जोङो गोबां बिथिङाव जों दावगालांनो हादों बर' बिजों जायामोनब्ला हयथ' बर' फरायसा आफादनि जोनोमबो जानाय नङामोन बर' फरायसा आफाद जोनोम जायामोनब्ला जोंनि बर'नि जांख्रिखांनाय
जायखौ जोङो आन्दलन होननानै बुङो बे मोनसे जांख्रिथाय बियो हयथ' जाफुङाबो जानो हागौमोन आरो बिथांमोननि जे जांख्रिथायारि जे हाबाफारि बिनि गेजेरजोंनो जोङो बर' हारिया गोबां गुस्लायनाय फैदों राजखान्थियारि गुस्लायनाय रांखान्थियारि गुस्लायनाय समाजखान्थियारि गुस्लायनाय सोलोंथायारि गुस्लायनाय गोबाङानो फैदों आरो जोंनि जे दानि पर्याय बेखौ जोङो बे बर' बिजोंनि दारैनो जों मोनफैदों होननानै जोङो हमनानै लानो हायो दिनै बर' बिजोङा भारत सरकारनि मोनसे संबिजिरनि 8थि हाबाफारियाव हाबबाय आरो बियो भारत सरकारजों मोनसे गनायथि जानाय राव हिसाबै रक्षनाबेक्षन होनाय बेखौ खांनाय बानाया भारत सरकारानो बेखौ खालामगासिनो दङ आरो खालिबोल' जोङो बिथांमोनजों सहाय होनांगौ आरो जोंहा थुनलाइनि फोथाराव जोङो दाबो गोरलै गुबुन रावारि थुनलाइजों जोङो दासिमबो समानै जोङो आगान सुरनो हायाखै बेनि थाखाय जोंहा गोबां हाबा मावनांगौ दङ जोंनि लाइमोनफ्रा बे फारसे नोजोर होनांगोन जोंनि राव थुनलाइखौ जाहाथे गुबुन हारिनि भारतफोरनि जे राव हारि बा बायजोनि राव हारिनि थुनलाइ बेजों समान समान लांफानायनि हाबाफारिखौ बिथांमोनहा मावनांगोन आरो सरकारखौबो जोङो रिकुवेस्ट खालामो बा खावलायो जाहाथे बे बर' रावखौ दावगाहोनाय जौगाहोनायाव हाबाफारि लानायखौ जाहाथे कृपनारि खालामा जेरैहाय बिजाब साप्लाय हरनाय फोरोंगिरि थिसननाय आरो फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय बेफोराव जाहाथे लेहेम खालामा जों आसाम सरकारखौ खावलायो दा बे मोनसे जारिमिनारि दिनखौ जोङो दिनैहाय बेवहाय गाजा गोमजायै फालिनो जोङो लादों मिजिं थिदों बे हाबाफारिया गाहामै गाहाम जाफुंलांगोन बेखिनिखौनो आङो दिनैनि गेजेरजों बेथ' दुखुनांथाव बे बाथ्रा जोंनाव सोलिगासिनो दङ बर' बिजों फरायनानै जोंनि गथ'फ्रा रोंगौथि मोननो हाया मोजां शिक्षा लानो हाया मोजां साख्रि बाख्रि मोना इन्टारभिउफ्राव जोङो देरहासार जानो हाया गुबुन राव एबा इंराजि रावजों फरायबासो जोङो जे माने देरहासार जानो हायो UPSC APSC एग्जामिनेसनफ्राव देरहासार जानो हायो डाक्टार इन्जिनियार जानो हायो जों बेखौ जोंनि गोसोआव दाबो माखासे सुबुंफोरनाव दङ गुबुन रावखौ मोजां मोननाय जों गावनिखौ असे रावखौनो जोङो मोजां मोननो रोङै बे आखुथाया जोंनाव दङ नाथाय बे बिदि नङा जोङो दासिम नुनो मोनबाय बर' बिजों फरायनानैनो गोबां जोंहा फरायसाफ्रा डाक्टार इन्जिनियार जालांबाय साइन्टिस्टबो जानाय जों नुनो मोनबाय आरो गोबां माने इन्टारभिउफ्राव गिदिर गिदिर इन्टारभिउ माने UPSC APSC बेंक बेफोराव देरहासार जानाय जों नुनो मोनबाय आरो बर' रावा 8 सिडिउलाव हाबनाय लोगो लोगोनो 8 सिडिउलाव हाबनाय लोगो लोगोनो बेबो मोनसे अपसनेल पेपार जाबाय बेजोंबो जोङो इन्टारभिउ होनो हानायनि मोनसे खाबुखौ मोनबाय बेनिखायनो आं खावलायो जोंनि गारजेनफ्रा जाहाथे गावनि गथ'फोरखौ जोंनि बे बिमा रावजोंनो जाहाथे फोरोङो बिमा रावनिख्रुइ साबसिन राव गैया गोदैसिन राव गैया आरो बुजिनो हानायसिन राव जोंनि दानि गोदान इडुकेसन पलिसियाव निउ इडुकेसन पलिसियाव बा नेशनेल इडुकेसन पलिसियाव बर' रावखौ लोगोसे माने जायगायारि ओनसोलारि राव माने भार्नाकुलार मिडियाम बेखौ गुरुत्व होनायखौ जों नुनो मोनदों दा बे बोथोरावबो जों जुदि गावनि बिमा रावखौनो जुदि आंगो खालामनानै लानो हायाबा बे जोंनि मोनसे खाफाल गाज्रिनि मोनसे सिन जागोन ओंखायनो आङो आरोबाव खनसे जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ गावनि रावखौ बोजबनानै लानो थाखाय आङो गुरै खावलायबाय सरासनस्रा रायजोफोरा जा बर' सुबुंफ्रासो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखियो होननाय बाथ्राया गेजेर गेजेर फैबाय थायो मा फोरमायनो सानो बियो नंगौ बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय बा जिखुनु बिजोंखौ फोथांनानै लाखिनाया ओनसोलारि बा गामियारि रायजोफ्रा रासिनै बेखौ लाखिगासिनो दङ बर'फोरावल' नङा गुबुन हारियावबो बेबादिनो दा रोंनाय रानाय लोगो लोगोनो आं दहायनो बुंखादों जोङो गुबुन हारिखौ मोजां मोननाय बे आखुथाया जोबाखै दा जों बेखौ फेक्टर लायाखै जोंनि बर' थुनलाइयाव जोङो आफादाव जोङो बेखौ फेक्टर लायाखै मानो होननानै बुङोब्ला गिदिर गिदिर साख्रि लानायफ्रा हयथ' गोजान गोजानाव ट्रेन्सफार जानाय माबानाय हिसाबै गुबुन मिडियामजों गथ'फोरखौ फोरोंनो हागौ
बा सासे सानै मानसिफ्रा गुबुन मिडियामाव फोरोंनो हागौ बर'खौ नारगारनानै नाथायबा बियो एसेबां फेक्टर नङा लासै लासैनो जोंहा बर'खौ मोजां मोननाय बे गोसोखौ जोङो सोनानै होनांगोन नेशनेलिस्ट सेन्टिमेन्टखौ जोङो सोनानै होनांगोन माने मोजां माने सोलोंथाइ मोननाय जोङो खालामनो हानांगोन गुन गोनां सोलोंथाइ जों बेखौ खालामनो हानांगोन गुन गोनां सोलोंथाइ बुङोब्लानो बे अट'मेटिकेलि गावनि बिमा रावखौ बोजबनानै लानाय बे मोनसे फैगोन गुन गोनां सोलोंथाइ गैयै मोनैयावनो जोंनि गिदिर गोलाव मोजां साख्रि लानाय मोजां फरायनायफ्रा माने गावनि हारिनि सेन्टिमेन्ट गैयै बेबादि जाबोगासिनो दङ बे थांनाय समफ्राव बे जालांबाय खिन्थु लासैनो जोङो दा बांसिनै गावनि बिमा रावजों फरायनो लानाय बेखौ जों नुनो मोनदों आरो बिनि थाखाय जोंहा मोजां फरायसालिफोर मोजां माने फोरोंगिरिफोर जों थानांगोन दा बे मोजां फरायसालि मोजां फोरोंगिरि बेखौ जगायनानै होनांगौनि दायथ'आ जोंहा सरकाराबो दङ आरो जोंनि बर' साहित्य सभा बा एबसु बिथांमोनहा नारा नाथा नाजागासिनो दङ बे मोनसेनि उनाव मोनसे जोङो सरकारजों सावरायनायनि गेजेरजों सरकारनाव डिमान्ड खालामनायनि गेजेरजों जोङो बेबादि साननाय माने बर' बिजोंजों फरायोब्ला जोङो जोंनि दावगानांगौआव खहा जागोन बे साननायखौ जोङो लासैनो फोजोबलांनायनि जों हाबाफारिखौ मावगासिनो दङ। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरो सार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट न्यूरो साइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेंट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्सरे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।